खुलुमबाय लोगोफोर दिनैसो होनो मोनलायबाय आंहा नै टाइमानो मोनालै जारलासो माथो होनबावनो दिनै आंनि बुंनो गोसो जानाय खोथाया नैबेनो माने इसिबां माने आंनाव गोदान कन्टेन्टबो गैया नालाय बर्थमान दा थेवब्लाबो आं दिनैनि दिनाव ओरैबायदि गोजोननाय मोन्दों बेखौसो फोरमायनो नागिरदों आरोखि माने आंनि गोसोआव जानाखि गोजोननाय मोन्दों बेखौसो फोरमायगोन आरो दिनैनि भिडिअआ बेनो माने आङो दहाय खानाय सिनजादोंमोन नालाय बेवहाय माने सासे बिदा जानाय आगोलनि गोबाव खाथारसोमोन आरोखि लोगो बायदिया जाहैबाय खामानि दामानि बेबो फिसा फिसौबाबो खामानि मावलायग्रा ज'नो नागारलायामोन जोङो ओमफ्राय बियो बुंदों आरोखि आंखौ नै माथो फंबाय होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय माबोरै खबर सबर हिनजाव लादोंना लायाखै होनना सोंदों आरो बियो ओरैबायदि मिनिनो ओंखारदों आङो माने मा होननानै फोरमायबा मोजां जागोन लाबाय होनबा माबायदि बुंगोन आरो लायाखै होनबा मा बुंगोन साननानै आङो बुंबाय आरोखि लायाखैलै आदा होनना बुंबाय आङो माजों जाहोनो हानोब्रा होनना बुंबाय आरोखि खाथिया होनबा दानि बोथोराव इसेबां माने एथ' गरम जाबाय नोङो होनना बुंबाय हिनजावखौनो लानो गिबावबाय नोङो थोस होनना बुंबाय आरोखि ओमफ्राय थाखा फैसाफ्रालाय बेसेबांथो बेसेबां दोननो हाखो होनना बुंदों आरो माने गैयालै मा मावनानै जोंलाय इसेबां माने थाखा फैसा खामायनो हानो होनना बुंदों आरो ओमफ्राय जिरायबाय गावबो खानाय सिनजानायाव गावबो सिनजानो नागिरदों ओमफ्राय फार्स्ट टाइम आं सिनजाग्रोबाय आरोखि ओमफ्राय बुंबाय आरोखि हिनजाव लायाखैबा नै आंनाव सासे कन्टेक्ट दङ ओरैबायदि मोजां मानसिया नों सम्पतिनि थाखाय जेबो सिन्था खालामनांगौ गैया होनना बुंदों आरोखि मिनिफ्लांबाय आङो माखौ मिनिखो जाम्बा होनना बुंदों आरो माने आंसो बुंदोंमोन बेखौ माने खामानिफोर माबा मोनसे जुदि चेनेलफोर मोजां दङबा खिथादो होननानै खिन्थु बियो बै थाखा फैसा खामानिनि थाखाय माने हिनजावखौसो गोसोखांबाय आरोखि बिना बिलिंसानो ओरैबायदि मिनिथाव ओमफ्राय आं फंसे खोथा बुंदों आरो थारमाने टाइम पासलाय गोसोलाय गोरजाया नामा टाइम पास होननानै बुंदों आरोखि ओरैनो जास्ट माने दसे सम नायगोरनि माबायदि आखल आखुफ्रा होनना बुंदोंमोन आङो ओमफ्राय दोद जाम्बालै नोङो मानसिया दानि बोथोराव थाखा फैसा खामायनांगौआ बेबायदि नङा आखल आखुजों मोनजायाबो होनदों आरोखि बेयो फंसे खोथा दा आखल आखुखौबो नाङाबो नामाबो सानलाय लांबाय आङो थाखा फैसानि खेथ्रआव ओरैनो नायफालाबायनोसैबो नामा सानदां बांद्रायखौबालाय मा हिनजावखौलाय गावलाय होनदों मोजां होननानै बुंदों आरो गावलाय माने महर मोखाङावनो बासिनो हाया बेखौ होनना बुंदों आरो खिन्थु मानसिया एसे लोदो होनना बुंदों आरो बे माबायदि लोदो सानदों आङो हाब मानसिफ्रा मोजां होनाय नङा दां होनना बुंबाय आङो दोद जाम्बासोलै नोंजों दानो नोंनि न'आव थांबा दानो हामैगोन बियो नोंल' मोजां बुजायबानो जायो जानाय थानायखौ एसे खम खालामहोबानो जायो होनना बुंदों आरोखि दे जागोन होनना बुंबाय आङो खिथादोल' होनना बुंदां ओमफ्राय बेखौनो आं गोसो दा मिनिफिनबाय थारगासिनो दं आरोखि आङो मा होननानै खाथायबावनांगौ जाखोथाय बेथ' बिसास खालामथारबायना बियो आयौ फाग्लासो थाखा फैसा खामायनायनि लाइनखौनो आंनो माने हिनजावखौसो गोसोखांनानै बियो गथायना होनसै आरोखि बाब खिन्थु गावलाय बुंदों आरोखि नोंखौ फसायखागोन बियो सासे लोगोआसो दाखालि बिदोंमोन हिनजाव नागिरना होदोंलै एसे थाखा फैसा गोनां होननानै ओमफ्राय बेनोसो खिथानोसै नामा सानदां र' दा फन खालामनानै माने सोंहरनायनां बेनाव जुदि जायोब्लानो अके थांगोन आरोखि नायथारगोन माबायदि माने थाखा फैसा गोनांनि लाइननि मानसि ओमफ्राय बोथोरा अबसे सोलायखाना माखोथायसो मोनलायलांबाय आङो हिनजावखौनो थाखा फैसा गोनांखौ नङाबानो जानाय नङाबा नामा बुंलायलांबाय आङो खिन्थु बेबायदि सानबाय थानानै बयबो साननानै जुदि खामानि मावलायाबा बोरै जानांगौ जाखो मोनबाय आङो गोरलै दा जायनाखि हिनजावखौ खिथादोंमोन बेयो बासुगाव साइडनि होनना बुंदों आरोखि दा बेखौनो मिनिफिनबाय थादों आङो बेथ' खिथाहरसिगोन साननानै जेबो नङा थेवब्लाबो भिडिअनि गेजेरजों ओरैनो जकिं खालामबाय आरो बे खोथाया सैथोखा आरोखि आंखौ बेबायदि बुंदों होमबा दिनै भिडिअआ एसेनोसै बाय